आर्मियाव आं गोबां 30 बोसोर मावनानै फैनानै सुबिदार मेजर रेंकआव आं फैदों। समायना बिबारनि गेसाव देन्था गुन्दाजों एक्ट्रेसजों हाबा होनांगौ। दायनि साजा शर्ट बांसा गोजा सिन्दुरनि आलि आंनि साखाथियाव दङ बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा बावगिरि सानैबो दङ। दिनै आङो नोंथांमोननि सिगाङाव लानानै फैदों। बिथांमोननि गेजेरनिफ्राय जों गोबां बाथ्रा मिथिगोन। खुद नोंथांमोना बिथांमोननि खुगानिफ्राय मिथिदो। दा बे समाव आङो सारखौ बे बिटिआर इनफो स्टुडिअ इउटुब चेनेलाव आं बरायलाबाय सार। दा आं सारनिफ्राय मिथिनो लुगैदों सारा दे दा सावथुन मुलुगाव गोबां फैबाय, गोबां फाव खालामबोबाय। दा सावथुन मुलुगाव ओंखारैनि सिगां सारा माबा मोनसे हाबा मावोमोन नामा? आङो सावथुन मुलुगाव हाबाफारि मावनायनि सिगां आङो आर्मियाव थांदों। आर्मियाव आं गोबां 30 बोसोर मावनानै फैनानै सुबिदार मेजर रेंकआव आं फैदों। रिटायार जादों। रिटायार जानायनि उनाव सावथुन मुलुगनि बिथांमोनहा सानसेखालि आंनि न'आव फैदों। बिथांनि नामानो नाम मोजाङा सपन नार्जारि बा देगार सिंबो होननानै बुङो। बिथाङानो आंखौ सावथुन मुलुगाव लाजेननाय जादों। बे सावथुन मुलुगनि गेजेराव सावथुना जाहैबाय समायना बिबारनि गेसाव देन्था। बहाय लाजेननाय जादों आरो। होमबा बे समायना बिबारनि गेसाव देन्था होनदों नामा सार? दा बे मुभियावहाय सारनि रला मामोन? आंनि रला ओरैबायदि रलमोन, देगार सिंआ गुन्दा फाट लानायाव जे नोंथाङा पुरहित जानांगौ आरो गुन्दाजों एक्ट्रेसजों हाबा होनांगौ बेखौ रायलायदोंमोन। दा आङो दा पुरहितआथ' साधारन नङा, पुरहितनि एक्टिंआ आलादा जागोन। दा ओंखायनो नोंथांमोना बुंबायब्ला जेब्ला पुरहितनि माबा हाबाफारिखौनो लानोसै, आङो रलखौनो लानोसै। दा बेनो आरो नोंथांमोनहा आं जा माने रिकुवारमेन्ट खालामगोन बे रिकुवारमेन्टखौ नांगोन। खारन हाबायाथ' बन नांगौ, सालधुना नांगौ, घि नांगौ आरो हम यज्ञनि मोनसे माबा नांगौ। बेफोरखौ आङो बुंथिनानै हरदों। बिथांमोना थियारि खालामदों। बेनिफ्राय बे गुन्दाजों एक्ट्रेसजों हाबाखौ होनाय जादों। बेनिफ्राय आंखौ एक्ट्रेसनि बिदाया पुलिस लानानै फैनानै मोनसे बिलो दै जायगा जिङाव हाबा होदोंमोन आङो। बहाय जाफाव गाहरदों। बेनो आरो आंनि प्रथम माने सावथुनाव हाबजेननाया। होमबा बर' सावथुन मुलुगावहाय सिगांसिन सारनि आगाना जाहैबाय मा सासे पुरहित हिसाबै। दा बिनि उनाव सारा नैखौ भिउवारफोरनो खिन्थानो हागोन नामा जोंनि बर' रायजो राजाफोरनो जायफोरनाखि गोबां बर' सावथुन मुलुगखौ नायबाय थायो? दिनैसिम सारा मोनबेसे बिदिनो बर' सावथुनावहाय आगान होबोखो? दिनैसिम आङो बर' सावथुनाव 2006निफ्राय लाजेनदों। बेनिफ्राय टिल डेट माने दासिमबो दङ आरो। गोबां फिल्म दं। बे गोबां फिल्मनि सिगां दायनि साजा, शर्ट बांसा, गोजा सिन्दुरनि आलि, बेफोरबायदि गिदिर गिदिर आं बर' आरो ओमफ्राय गोथार, नोंनि अननाय, बेफोरबायदियाव आङो सावथुनाव भाग लानाय जादों। मथा मथि 15निफ्राय 20सो बर' सावथुन जाबाय खोमा सार बाहागो लानाया, नङा होमबा? बर्थमान आंनि सावथुन भाग लानाया गासै 46 जाबाय। होमबा मानिनांगोन सार। थारमाने ओरैबायदि होनो नायगिरिफोरा, थारमाने ओरैबायदि जादों सार, सार आरो मेडाममोननि एक्टिं खालामनायखौ ओरैबायदि माखासे रायजोफोरा माने अनसायो आरो ओरैबायदि मोजां मोनो। होनो जे मा मोनसेबो जेनेबा एक्टिंफ्रा मिस जाया होननानै बुङो। दा बेनि गेजेराव आं नैबे बाथ्राखौ सारनिफ्राय मिथिनो लुबैबाय।
दादि सारा बर' सावथुन मुलुगाव ओंखारबोगासिनो दङ दा बेनि गेजेरजोंहाय बर' सावथुननि गेजेरजोंहाय सारा बर' हारियाव माबा मोनसे बुंगोन नामा बर' सावथुना जाहैबाय जोंहा मोनसे बर' हारिनि हारिमु जोंहा कालसार बियो जोंहा बाहाय सिनायथि जायो खारन जोङो बर' हारिया जोंहा गोदो गोदाय फोरबो जोनोमनिफ्राय गावबा गावनि दानाय लुनाय खेथि बारि जानाय लोंनाय जोंहा मोनसे हारिमु दङ रंजानाय मोसानाय बैसागु दमासि बेफोरबायदि दङ दा बहायसो जोङो सिनायथि जायो आरो जोंहा निजित्त गावनि हारिनि मोनसे लेंगुवेज दङ जों गुबुननि लेंगुवेजजों जों थाङाखै जोंहा जोनोमनिफ्रायनो मोनसे बर' कासारिनि मोनसे भाषा दङ बे भाषा रावजोंसो जोङो सोलिबोगासिनो दङ जोङो खुनु मालायनि भाषाजों सोलिया आरो गेजेराव जोंहा गोरों गोराफ्रा बर' थुनलाइ दिहुनदों साहित्य सभा होनो जायखौ बे बर' थुनलाइनि गेजेराव जोंहा बर' राव भाषाखौबो जोंहा मोनबाय दा बर्थमान जोङो निजित्त जोंहा फरायसालि स्कुल कलेज एम ए बेफोरबायदि जोंहा जोंनि बर'नि मोनसे भाषायै लेंगुवेजै जोंहा थांनो हाबाय दा बे जोंहा गौरब आरो बिनि थाखायबो आङो जोबोद जोबोद मोजां मोनो खारन निजित्त हारिया गावहा भाषा गैयाब्ला राव गैयाब्ला रावजोंबो सिनायथि जाया आरो लोगोसे गाननाय जोमनाय दानाय हुनाय आरो खेथि बारि दाउ अमा बोरमा गासैबो हांसो बायदि बायदि जोंहा फिनानै एम्फौ बायदिसिना फिनानै जों जाग्रा हारि दा बेवहाय जोंहा मोनसे हारिमुवा जोंहा कालसारा सिनायथि बेनिखायनो जों बर' बायदि आङो गुबुन हारिखौ बेफोरबायदि नुवाखै आच्छा सार ओरैबायदि होनो माखासे जायफोरनाखि रायजो राजाफ्रा सावथुन मुलुगखौ नायो बिसोरो सारनि माखासे माबाखौ मिन्थिया एड्रेसखौ मिन्थिया सोरबा होनो अदालगुरिनि सोरबा होनो बाक्सानि सोरबा होनो गुवाहाटिनि होनना बुङो दा सारा एड्रेसखौ भिउवारफोरनो खिन्थाना होनो हागोन नामा बबे जायगानि सारा हागोन खिन्थानो हागोन आङो क'क्राझार डिस्ट्रिक्ट बा क'क्राझार जिल्लानि क'क्राझार टेङापारा आंनि न'आ बाजै हटेलनि सानजाहा आंनि निबासि आंनि थाग्रा आड्डा बियो आरो नैबे आंनि आंगो बिसि जों सानैजोंनो बेनो सावथुन बर' सावथुन मुलुगाव लायो दा आइ आफा मा होनो बे गुबुन गुबुन मोनसेया सोर बुरि बे होननानै खिन्थु आंनि निजित्त हिनजाव बियो जों सानैजोंनो लायो बिमाफोरनि माबाखौ रलखौ दा आङो क'क्राझार टाउन सहराव थायो बाजै हटेलनि सानजाहा आङो खुनु अदालगुरि नङा गुवाहाटि नङा आरो गुबुन गसाइगाव थरसागाव बग्रिबारि नङा दा क'क्राझार जिल्लानि क'क्राझार टाउन सहराव बाजै हटेलजों सानजा थांब्लानो आंनि न'खौ नुनो मोनो आरो बे समाव आङो भिउवारफोरनो खिन्थानो नागिरबाय बाथ्राया सैथो नोंगौ गोबां मानसिफ्रा जोंबो इभेन सन्देह जायोमोन बोराय बुरि माने मोगथां जिउआवबो जेनेबा वेब एन्ड हासबेन्ड नंगा नङा एसे सन्देह जायोमोन आरोना दिनै सारनि खुगानिफ्राय क्लियार मिथिबाय नायदो होमबा जोङो जे जोंनि बर' सावथुन मुलुगावहाय अथि रिलावबो जे बोराय माने हासबेन्ड एन्ड वेबखा आरो बिदिनो बर' सावथुन मुलुगावबो हासबेन्ड एन्ड वेब रल लायोमोन नायदो सारमोननि न'खर संसारा बेसेबां सुखि गोजोन जागोन स' बेखिनिखौनो आङो नोंथांमोननो खिन्थाबाय स' बे समाव समायनि थाखाय सार आरो मेडामनिसिम खुलुमनाय जासिबाय थेंक इउ सार